नावकाटानि सुक्लाय दैमाया बालापारा गामिनि खुरखानाय रुगुंखौ होबथानो थाखाय पार्कखौ फाइन होनायनि खामानिखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा दिनै बेखेवनानै होयो। मख'नो गोनां बाथ्रादि सुक्लाय दैमानि खुरखानायाव ओनसोलनि गोबां सुबुंफोरा थांनाय गोलाव समनिफ्राय गोबां जेंनाजों सहायनो गोनां जाबोदों। दिनै बेखौ होबथानायनि थाखाय पार्कखौ फाइननि राहा खालामनाय खामानिखौ मावजेननो थाखाय बेखेवनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसे जायगानि MCLA एबा BTCनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि, ओनसोलनि मानगोनां सुबुं आरो रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोङाव थानाय सोनाब नावकाटानि बालापारा, दक्षिण जारगाव, काहिबारि, कुराझार पाम्प, निज जारगाव गामिनि मोन्नैबो फारथिंजाय सुक्लाय दैमानि खुरखानायखौ होबथानो थाखाय 8 किल'मिटार जानथायनि पार्कखौ फाइननि खामानिखौ फैगौ दैज्लांनि सिगांनो मावफुंजागोन होनना आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बुङो। आरो बेनि अनगायैबो नावकाटा सकनिफ्राय तामुलपुरसिम थांनाय लामानि गेजेराव थानाय सुक्लाय दैमानि सायाव दालां जाबाय होनना बुंनायजों लोगोसे बे लामाया आसाम माला बिथांखियाव सोसनजाबाय आरो बेनि खामानिखौ थाबैनो मावफुंनाय जागोन होनना खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। बे जायगायाव आरो बिनि अनगाबो खासिबारि गामि दं, जाब्रांपारा गामि दं, सुक्लाय इरिगेसननि गाहायाव बे गासै 4 किल'मिटार एरियायाव गोबां दै खुरखानायनि जाहोनाव बे गामिफ्रा गासिबो गावसिनि न'खौ बोथ्रोद दा फिसा दुब्लियाव बिसोरो रायजो जादों, नाथाय बेबो दाबो खुरखागासिनो दङ। आरो निजारगावनि MV स्कुलाबो दा दैयाव लांजानानै दा गोदानै बिसोरो फायसयलाङै दा माखासे न'खर बेनिफ्राय गासिबो खुरखानानै लांजाजोब्बाय, स्कुलाबो लांजाजोब्बाय बेबायदि अबस्था। नाथाय दासिमबो दै खुरखानाया थाबथायाखै। ओंखायनो बिनि रायजो राजाफ्रा आंखौ खावलायबाय थादों जे माबा मोनसे राहा जायो नामा। आं मानगिरि मन्त्रि पीयूष हाजरिकाजों रायलायदोंमोन आरो रायलायनायाव बिथाङा आंनो मोनसे माबा होदोंमोन, आश्वास होदोंमोन जे जों पार्क फाइननि होनायनि गेजेरजों बेखौ मावनो हागोन होननानै। होमबालाय पार्क फाइनजोंब्लाबो बेखौ होबथानायनि राहाखौ लानांगौ होननानै बे थांखिखौ लाबाय। दा जोङो 4 किल'मिटार एरिया बेवहाय गासैबावबो पार्क फाइन होनानै बे खुरखानायखौ होबथानायनि खामानिखौ दिनैनिफ्राय मावजेनबाय। आरो आं सानो बे खामानिया थारैनो बे जायगायाव दै खुरखानायखौ होबथागोन, एसेब्लाबो आधायैब्लाबो होबथागोन। आरो जों बाखि माखासे हाबाफारिखौ लासै लालांनो हागोन, बबावबा माथावरि होनाय बा माबा मोनसे होनाय। बेखौ आंनि समस्थियाव अलरेडि सुक्लाय इरिगेसननि गोजौआव सुक्लायाव बेबायदि 9 किल'मिटारनि मोन्नैबो साइडआव पार्क फाइन होनाय जादों। आरो देग्लाय नुदों रिजाल्टआ खुब मोजां, मोन्नैबो साइडथिं हाया बुखांनानै दा बोरि जाबाय आरो गेजेरजों दैया गावनि लामाखौ लानानै खोब मोजाङै बोहैगासिनो दं। आरो बेवहायबो आं सानो बेबायदिनो जागोन। बे सुक्लाय इरिगेसन दानि 30 बेडेड हस्पिटाल आरो बे जिथु सुक्लाय पार्क बेनिफ्राय जागायनानै 4 किल'मिटार गाहायसिम दा आपातत जागोन। आरो उनावहाय जों नायबावनि बेखौ बे जुदि साक्सेस जालाङोबा गासिबावबो जोङो पार्क फाइननि गेजेरजों बे सुक्लायनि अनगाबो जिथु बरनदि ओनसोल बेफोरखौबो जोङो हयथ' खालामहैनो हागोन आरो। बेवहाय माथावरिया गुबैयै जोंनो खामानियाव होआखै। गोबां जायगायाव ससेबाबो माथावरि होनाय जादों। नाथाय जिहेतु खुरखानायासो बेवहाय बयनिख्रुइबो देरसिन जेंना, दैया सायाव थांनायनिख्रुइ खुरखानाय, गतिके माथावरिब्लाबो खुरखा माथावरिखौ लांजोबो। बेनिखायनो बे खुरखानायखौ होबथानाया बांसिन गोनांथि दङ। ओंखायनो बेवहाय माथावरिया जाया। आंबो प्रप'जाल हरदोंमोन, नाथाय नायबाय टेकनिकेलि आरो जिखिनि माथावरि बबेबा 3 किल'मिटार बबेबा 5 किल'मिटार जों बानायदोंमोन, बे माथावरिफोरखौ अलरेडि दैया लांफिनबाय। दा जेफोर बल्डार पिटसिं होदोंमोन बेफोरबो थायाखै आरोखि। नाथाय जोङो पार्क फाइनखौ थोरोबथाम थोरोबब्रै होनाय लोगो पार्क फाइनखौ सौग्रावै दैया लोरबां जानानै बेवहाय उनावहाय हा खुरखानाया खमायो आरो। ओंखायनो बे जोंनि ओनसोलनि थाखाय, सा ओनसोलनि थाखाय पार्क फाइनानो बयनिख्रुइबो साबसिन दा खामानि होगासिनो दं। आं सानो बेजों दै खुरखानाया खमायगोन। बेनि उनाव जों जुदि माथावरि खालामोबा पार्क फाइनखौ बारनानै जों माथावरिखौ उनाव लासैनो होनो हागोन, जाहाथे दैया गावनि दाहारखौ खम जानानै लोमनाय अबस्थायावल' थाङोब्ला बेखौ जाहाथे होबथानो हायो। दालाङा मोनसे बेवहाय गोरोन्थियै माखासे एस्टिमेट जादों। मानो बिदि जाखो मोनथिया, जे DPR फाथायहरदोंमोन 133 मिटारनिल' सेंसन जानानै फैदों। अदेबानि बेवहाय 200 मिटारनिफ्राय 300 मिटार नङाब्लाबो 250 मिटार नांथारगोन होनदों। दा बेखौ फिन गोदानै प्रप'जाल हरनाय जादों। गतिके बे जायोब्ला आं सानो बेयो सेंसन जागोन। खिन्थु अलरेडि
133 मिटार गोलावा सेंसन जाखानानै दं ओंखायनो आं खावलायदों डिपार्टमेन्टखौ जे बेखौ मावग्रोनांगौ आरो बाखिखौ उनावहाय एक्सटेनसन खालामबाय थानांगौ बिनि बादैबो बे लामाया अलरेडि आसाम मालायाव प्रप'जाला थांबाय तामुलपुर बे दानि मेडिकेल खालामनायनिफ्राय लानानै जोंनि माने माबासिम मा होनो नावकाटासिम आरोखि गतिके बे लामाया एबाराव सेंसन जानांगौ आरो बे सेंसन जानाय लोगो लोगो बिनि जितु मेजर लामा माने जोंनि मा होनो सानजा आरो सोनाब थांनाय हान्थिनायनि बियो गैया जागोन बे लामाया बरमानिफ्राय फैनानै तामुलपुर पुरान तामुलपुरनिफ्राय थबस' बारस'नानै बे माने कलेज सेरजों बे माबायाव फैगोन कसुबारिनिफ्राय बियो ढेकिपुटानिफ्राय बियो नावकाटा आरो नावकाटानिफ्राय बियो थांगोन भेरगाव टंला बेनिफ्राय उदालगुरि लामायाव बियो नांहैगोन आरो मा बे बयनिख्रुइबो सर्टकाट बरमानिफ्राय थांनानै उदालगुरि तेजपुरसिम थांनाय लामा जागोन आरोखि बेयो गेजेरजों गतिके बे जायोब्ला जोंनि बे जायगाया रांखान्थियारि भाबैबो गोबां मोनसे सोलायनाय फैयो